खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाई गुस्रि बसुमतारी चिरां जिल्ला हाथिसार बिसिडिसिनि सिङाव थानाय PHE कलनियाव ड्रेनेज कामराद लुफुंनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव BPF दोलोखौ माखासे गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों। बिथां मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ बुंदों दि हाग्रामाया दै गुदुङाव गारसननाय एम्बु बंग्ला बायदि जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ। गतिके हाग्रामाया जेखियानो बुङाथो हाग्रामाया दा माने मा होनो दै गुदुङाव गदबाय थानाय दै गुदुङाव माने गारसनाय एम्बु बंग्ला बायदि जाबाय। बिथाङा बुंबावदों दि 17 बोसोर सरकार जालायखांनायनि उनाव फिन हाग्रामा महिलारिया गोहोआव फैफिनब्ला हा-हुनि जेंनाखौ फोजोबना होगोन होनना बाथ्रा बुंनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जादों होननानै बिथां मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। लासिं बिथांमोना 17 बोसोर बिथांमोननो रायजोफ्रा खाबु होदोंमोन। दासो हानि जेंनाखौ नायगोन होननाय बाथ्राया बिनि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो समाया। बिथां मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ बेफोर बाथ्रानि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंबावदों। हाग्रामा महिलारिया UPPL सरकारखौ रायजो राजाफोरनि जेबो हाबा मावना होनो हायाखै होनना बुंनाय बाथ्रानि सायाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ माखासे बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों। बिथां रन्जित बसुमतारीआ बुंथिदों एरै हाग्रामा महिलारिया BPF दोलोनि खुनुरुखुम मिरौ जिरौ थांना थानाय साफा सानै सोद्रोमाफोरखौ इन्टारेस्ट खालामनो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जानो हागौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमाया। जाय रिजार्भ फरेस्टखौ हाग्रामा महिलारि आरो देरहासार बसुमतारी बिथांमोना फोजोबस्रांनानै गाव गावनि नखरनि मुङाव साहा बागान बानायनानै लादों। नाथाय बिथांमोना रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ गासै 1623 नखरनिल' मावफुंनानै होदों। नाथाय जोंनि सरकारा गासैबो हानि जेंनाफोरखौ 3,32,000निबो बांसिन सुबुंफोरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हादों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारीआ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया दै गुदुङाव गारसननाय एम्बु बंग्ला बायदि जाबाय। बेनिखायनो बिथांनि साननाय हनायफोरा ओंथि गैयै जानानै फैदों। 17 बोसोर रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिनो खाबु होदोंमोन। नाथाय दासो हानि जेंनाखौ फोजोबना होगोन होननाय बाथ्राया जोबोद लाजिनांथाव। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो समाया होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारीआ। दानिया फैदो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ मा बाथ्रा बुंथिबावगो जों बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिनानै लानि। माबे जुक्तिजों बिथांमोना बुंदों मिथिया। बे बिथांमोना गावसोरनि BPF दोलोनि जा सोद्रोमा सासे सानै दंबावो खुनुरुखुम माने मिरु जिरु थांनानै थानाय बिथांमोनखौ इनकारेज होनायनि थाखाय हयथ' बुंदों जानो हागौ। आंनि डिपार्टमेन्टनि बाथ्राखौनो आं बुंनो नागिरदों। हाग्रा बिफानखौ जोङो हमथानानै लाखिनो हादों। जाय रिजार्भ फरेस्टखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामनानै गावनि बिहावनि नामाव न'खरावहाय दिनै साहा बागान बानायदों 3000 बिगानिख्रुइबो बांसिन। जाय रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै देरहासारा फ्राय 13था साहा बागान बानायदों। खिन्थु जनसाधारननि हानि जेंनाखौ दिनै फोजोबनानै होनो नागिराखै। जोंनि सरकारनि दिनाव 20,000निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो लेन्ड सेटेलमेन्ट होबाय, मियादि पाट्टा खालामना होबाय। 5,000निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो एलटमेन्ट होबाय। टटेल जोङो मा होनो गासैबो हानि जेंनाफोरखौ सरजाबनानै मिशन बैसुमुति अनलाइन जोंनि जा प्रग्राम बेखौ लाफानानै 3,32,000 मानसिनि हानि जेंना, आं होनदों मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबना होनो हादों। खिन्थु हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मात्र 1,623टा न'खरनि हानि जेंनाखौल' फोजोबदों। बे बिराद आकाश पाताल डिफारेन्स दङ। गतिके हाग्रामाया जेखियानो बुङाथो हाग्रामाया दा माने मा होनो दै गुदुङाव गदबाय थानाय दै गुदुङाव माने गारसनाय एम्बु बंग्ला बायदि जाबाय। गतिके बिथांनि साननाय हनाया मिनिंलेस जानानै फैदों। जनसाधारना गैला। 35 लाख मानसि भारतीय नागरिक गुरखा भोजपुरि मा होनो आदिबासि मुसलमान बर' अना बर' जिखिनि धोरोमानो जायाथों दिनै बिकल्प रास्ता हिसाबै अल्टारनेटिभ वे हिसाबै UPPL दोलोखौ मानव गेदेर प्रमद बर'नि सिङावनो नुनायखाय दिनै रायजोफ्रा ज' जाजाय फैनानै जेखि दोलोनि मानसियानो जायाथों दिनै UPPLआव जयेन जाफैगासिनो दं। सार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों दे गावसिनि BPF सरकारा फैफिनोब्ला माने सिगांग्रो हानि जेंनाखौ नायगोन। लासिं बिथांमोना 17 बोसोर बिथांमोननो रायजोफ्रा खाबु होदोंमोन। दासो हानि जेंनाखौ नायगोन होननाय बाथ्राया बिनि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो समाया। 17 बोसोर रायजोफ्रा बिथांमोननो होदोंमोन। खिन्थु दिनै रावबो जाथि जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ बिथांमोना फोजोबाखै।
গাঁৱৰ কোনো জাতি জনগোষ্ঠীক তেওঁলোকে সন্মান দিয়া নাছিলে বড়ো অনাবড়ো পাৰ্থক্য আনি পেলাই আমাৰ মাজত যি মানে নৰক যন্ত্ৰণাক আমাক ভুগিবলৈ বাধ্য কৰাইছিল ইয়াৰ পৰা সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি আজি মুক্ত হ'বলৈ সক্ষম হ'লোঁ গতিকে জনসাধাৰণে বুজি পাইছে আমাৰ মাজত আপুনি বড়ো নে আপুনি অসমীয়া নে আপুনি ভোজপুৰী নে আপুনি আদিবাসী নে গোৰ্খা পাৰ্থক্য নোহোৱা এটা সমস্যা আমি কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ যাৰ কাৰণে আজি ৩৫ লক্ষ ভাৰতীয় নাগৰিক বিটিআৰবাসীয়ে বিকল্প ৰাস্তা হিচাপে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ যি UPPL দল UPPL চৰকাৰ সেইটো বাছি ল'বলৈ সক্ষম হৈছে